चिरांनि बेंटलाव बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिखौ लाना UPPLनि जर'खा सावरायमेल। BTC बिसायख'थिया खुंजानो 7 बोसोर दंबावब्लाबो नाथाय बेनि सिगांनो अदेबानि गुसुं समनि गेजेरावनो खुंजागोन बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया। आसामनि मोनबा बियाबनि गेजेराव बिटिआरनि सिङाव थानाय 10 गोनां सिदलि बियाबाबो खुंजागोन उफ्रा बिसायख'थि। बेनिनो दिनै गोबां दोलो हान्जाफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बे असिलायैनो UPPL राजखान्थि हान्जायाबो 10 गोनां सिदलि बियाबखौ दखल खालामना लाफिननांगौनि थाखाय गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बिबा भवनाव 10 गोनां सिदलि बियाबनि सिङाव थानाय ब्लक प्राइमारि आरो बुथ खोन्दोनि गेजेराव सावरायनाय मोनसे मेल जानानै थाङो। जेराव आलासि महरै बाहागो लायो MP जयन्त बसुमतारी, MCLA माधव चन्द्र सेत्री, सावरायग्रा बसुमतारी आरो गोबां UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनहा। बेयो जोंनि दोलोनि मोनसे थिखानाय हाबाफारि जे जोंनि एकदम गाहाय लेभेलनि बेफोर मावथिफोर दङ, प्राइमारि बा बिनि गाहायसिनाव आरो जा बुथ लेभेलनि जोंनि दैदेनगिरिफोर मावथिफोर दङ। बेखौ लानानै फैगौ जिथु जोंहा बाइ इलेक्सन उफ्रा बिसायख'थि, बे बिसायख'थिनि जा साखाफारा जानांगौनि दरखार दङ। बेनिखायनो जोङो प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै दिनै मिटिं खालामदों आरो बे मिटिङाव बिथांमोना बेसेबां रेडि जानानै दं आरो थांनाय बिसायख'थियाव जोङो माबायदि बहा बेसेबांखिनि भट मोननो हाखो हादिया, मा खारनाव मोनाखै आरो बेनि रिमेडिया मा, बे बाथ्राफोरखौ लानानै मेल सावरायनाय जादों आरो जोङो निस्सय मिजिं खालामदों दिनैनि मेलनि गेजेरजों जोंनि प्राइमारिफ्रा जोबोरैनो खामानि मावनो दिनै थियारि जादों आरो बे थियारि जानानै फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव जिथु जोंनि आखायावनो दंखायोमोन बे आरो बेखौ उद्धार खालामनांगौआ जोंनि थाखाय गोब्राब बाथ्राबो नङा, नाथाय साबसिनै जों बोरै खामानि मावनो हायो बे बाथ्राखौबो सावरायनाय जादों। जोङो थांनाय जि बिसायख'थि, बे बिसायख'थि थारमाने बिनि सिगांनि बिसायख'थि 2021नि जोङो 33,000 भटनि डिफारेन्सआव जों देरहादोंमोन आरो बे एबारनि बिसायख'थिया एसे बारहावाया आलादामोन। जिथु MP इलेक्सन बा जोंहा MLA इलेक्सन बे एसे फाराग थायो आरो जिथु नैबे बिसायख'थिया सरकार सिमफायनाय दानायनिबो बाथ्रा गैया, जिथु बियो बाइ इलेक्सनसो सरकारा जोंना थाखागोनखा। बेनिखायनो रायजो राजाफोरनि साननायफ्रा बेयाव खुनु आलादा जुदा जाया। बेनिखायनो जों मिजिं खालामनो हायो जे थांनाय 2021आव जिखिनि भट मोनदोंमोन बेनिख्रुइ जों एसे बांसिन भट मोननायनि जा मिजिं दङ। बियो सावरायनाय अबस्थायावनो दङ। निस्सय नोंथांमोना थाबैनो बिनि बागै मोनथिगोन आरो जाय बेक्तिया जोंनि गासै सिदलि समस्तिखौ लानानै खामानि मावनो हागोन, गासैबो हारि माहारिखौ लानानै बेबायदि बेक्तिखौनो निस्सय जग्य सासे बेक्तिखौनो जों सायख'गोन आरो बेखौ थाबैनो हयथ' नोंथांमोना मिन्थिनो हागोन। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।